Hey guys, welcome back to again my mental 192M channel. Dini जों फैलायबाय नि बागानाव फान्थाव गायनो सान्दुंआबो तामान रें होखादो नायनाला लोगोफोर बागाना मागदो नोङो मागदो फान्थाव गायगोन जोङो नायलांबाय थांबा होमबासो नोंथांमोना बुजिगोन दे नैबे जाबाय जोंनि सोमदोन ब्र'नि थालिर बागानमोन आरोना दैया मागदि खालामना लांखोनिया थालिर बिफाङानो गैला लावथब जाजुलांबाय गैला निया लावथब बिफाङानो गैला नोंसिनि गोजादों मानसि खमान गैथारला लोगोफोर नायलांबाय था मागदि जानानै जायगाफोरखौ बिराद डेन्जार जानो माने दैबाना लोमजोबना थालिर गायदोंमोन आरोना इयाव बिराद गासिबो थालिर गायदोंमोन ओमफ्राय दैबाना फैनानै सेस बुखारलांजोबबाय थालिरफोराबो गैला ज' साबजोब्बाय ओमफ्राय मैसो गुमनानै आरो सेस खालामजोब्बाय माने ना बुंबा मानिया मैसो गुमग्राफोरा सेस खालामजोब्बाय ओमफ्राय दा सोरबा बाय साफा खालामदों आरोना जों गायदोंमोन जोंबो गैला जोंनियाथ' गैखालानो गेब्लेजोबखाबाय ओमफ्राय दा मानसिफोरनि नायनाय मागदि जाना जोंनिया जायगाफोरा जों दा आइयाव फान्थाव गायगोन आइयाव निया लोगोलानो आरोना लामा गोदोना दोङो लोगोफोरनिया आइ दैबानायानो बिराद खालामजोबनिया बिराद डेन्जार खालामना दोंबाय थेवबाबो दा इयाव इयो दिना ब्र'आ मा बुरजा थालिर गायदोंमोन आरोना नैयानिफोराव हाग्रा सेस जाजोब्बाय बहुत इनभेस्ट खालामदोंमोन दा बिथाङा दा थालिरावथ' गैलानोखा हमना लाखा दा फान्थावआवनो जि जायो आरोना फान्थाव गायनाय नायनोसै मा जायो नायलांबाय थांबा नोंथांमोना भिडिअखौ बेखौनो गायगोन आरोना जों नैया लामा गोदै गायो फान्थावखौ लामाखौ नैगोदै खालामो साइकेलजों नारनानै नैयाव गायगोन जों फान्थाव गायग्राफोरा रेडि जाना दोङो बेनिफ्राय जों दा सिन बोनायखौ नेबाय थायो आरोना माने लाइन बानायखांबाथाय जोङो फान्थावखौ राननानै गायसिगोन आरोना ओमफ्राय नैथिं मैसोबो गुमफैबाय थायो माने मैसोआ बहुत डिस्टार्ब होयो आरोना आइ सिगांथिं दैमा दोङो ओमफ्राय दैमानि गिदिंनानै आइ सिगांथिं गिदिंनानै नैथिं फैफिनो आरोना नैया नैथिं दैमाया आइ बे लोगोफोर जोंनिया गेजेराव दिपगुरि जाना दोङो आरोना ओमफ्राय जों दा नैथिं दै बुदलादोंमोन आरोना नैयाव दैबाना फैदोंमोन ओमफ्राय दा एसेयावनो बाला गोजाबा फान्थाव गायनानै नायदो आरोना होमबा नोंथांमोना फान्थाव गायनायखौ नायलांदो लोगोफोर जोङो फान्थावखौ गायजेनबाय आरोना नैबे फार्स्ट उद्दटनि गायदो जोङो नैगिरि गायो फान्थावखौ नाय लोगोफोर माने बाला गोजा आरोना बाला गोजाबाबो जों गायनानै नायदो आरोना माबोरै जायो जोङो खासिया लोंनो आराम थादों ओमफ्राय खायसे गायलांबाय थादों आरोना ओमफ्राय जों इसा नैगिरि रानना होलांनांगोन ना ओमफ्राय नैया नै बाला गोजा आरोना फुरा बाला सायावनो अखाबा मोजां जागोन आरोना हाया ओमफ्राय दा रानलांग्रोदो लाइन मोनसे ओंखाय जों गायथ'वाखै आरोना खासेल' गायग्रोदो जों गायग्रोना नायदो आरोना ओमफ्राय नैया नै दैयानो बिराद बुरजाय आइ सिगांथिं गामि दोङो ओमफ्राय नैथिंबो गामि दोङो आरोना नैखिना जोंनिया दिपगुरि जाना दोङो ना ओमफ्राय नैबे जिका बागामोनिबो सेस थैजोब्बाय दै लोमनानै ओमफ्राय फान्थावखौ नैगिरि गायो आरोना लोगोफोर नायलांबाय था जस्ट फान्थावखौ माबोरै गायनाय होनला नैगिरि बरिया खालामनांगौ ओरैबाय थाब बुनानै नैगिरि गथा खालामनांगौ आरोना नैगिरि गथा खालामनानै फान्थावखौ ओरै सोना होनांगौ ओरै मोनजायो लोगोफोर बेबायदि गायबानो जायो फान्थाव गायनाया ओमफ्राय फान्थावा देरबाथाय माबा जायो बागान माबाखौ मानोमोन फान्थावखौ गायजोब्बाय आरोना नै नायला फान्थावखौ गायखांबाय आरोना जों दा न'आव थांसिगोन आरोना थांबाय थादो देसन ओमफ्राय लामाफोरखौ दै लोमनानै मागो जाना दोङो नायबाय था नोंथांमोना पाहार गिदिर जाना दैया फैनानै माने बुस्रा जोब्बाय आरोना नैखौ लोगो माने थालिरफोरा बहुत गोजौ जाजोब्बाय ओमफ्राय दैया फैनानै सेस खालामजोबलांबाय आरोना ओमफ्राय नै गोथौ जाना दोङो जायगाफोरा दै फैनाय बाय गोबाव जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैया नैथिंबो थालिरफोरा सेस एकदम बुदला जोबदों आरोना थालिरफोरा बहुत गोजौ जादों ओमफ्राय सोरबा साफा खालामदों ओमफ्राय मोखौ होनानै सेस खालामथाय आरोना बुंबा मानिया नैया बालाफोरा बिराद गोजौ जाजोब्बाय आरोना लोगोफोर बाला गोजा खालामजोब्बाय थालिरफोरा दा साफा खालामनायफोरा मोजां जाबोफिनबाय आरोना लोगोफोर
दैया बुखारनानै खिनाय जिकामोन आरोना लोगोफोर खिनाय जिकानि बागान खालामदोंमोन आरोना ओमफ्राय नैया बुस्रा जोंनानै मागो दै गोजौ खालामनानै दैनि जिका मानो सांफोरखौ बुसोमजोबदों आरोना नैखिनाव बहुद थार जादोंमोन लोगोफोर दैया नैया हाग्राफोरखौ खुन्थायाव मागो जमा खालामना दोनदो लोगोफोर आरो नै मोनसेयालै नैबे नैयाव माने दैमामोन आरोना सिगांसो दैमा ओमफ्राय माथावरखौ थिनानै दैमाखौ आइथिं रदना ओमफ्राय लोगोफोर नैया नैबे दैमामोन